जेराव थुरि नुयो बेहायनो बाथि गारो कबि अमा बेदरदो लायदो बयल जानो नायदो जोंहा दिनै रुनानै अमा बेदरजों बयल एवख्रबबाय आरोना आं दसे संख्रि आरि होनानै दसे खोबहाबबावनोसै दै होनानै थावनि जानोबा सोग्रा जाबायलै ओंखायनो रुनानै जानोसै चाइनिस लाइ होनोमोनदां इखो ना मा लाइ होनोमोनलाय चाइनिस लाइखौनो होनोदां बिदि संगोन आरोना आं न'आव गायना होनाय आलुबो दं आलु फानलु सामब्राम हाइजें देनाय होना लाखाबाय आं नै दसे खोबामसै गामिनि गथ'साफोरा गाखोनो फैबाय थायो आरोना रं नाम्बारदो रायलायसोदो मालाय रं नाम्बारनो जेव जेव जाना दोनथारो इथिं मैगङा गोदौगासिनो आंना दै होबाय नालाय जा मोजां गोदौखादो नै मैगङा आंनिया बेदरा र' दसे गोदौबावथोसै बिनि उनावसो लाइखौ होनोसै चाइनिस लाइ ना मा होनो होबाय आंनिया लाइखौ होनोसै आरो जाफेराखै आरोना बेजों माबायदि मोनजागोन मिथिया खिन्थु गोथाव जाथारोनो आरो दिनैबा हरे आसिखौनो अरस'लायसिगोन नायजासिनो बे अरा थाव थाव दुंनांथारदो आयु आलुआ माथो मोनसे थादो बेलायदो बेदरदो जाफेरबायमोन आये बेलायदो बेदरदो जाफेरबायमोन जाफेराखै दिनैबाहालाय बहुद गोथाव जासिगोन टेस्टि होनदो आसिखौनो अरस'लायसिगोन नोङो होनदो ना नांजाया रुनायसो ना थाव होआखै बरिया टेस्टि बुब्लि मा खालामदों आदार जादोंना हेबनासो दं नामा नोंसोरलाय छे मानो हेबना थानांगौ दे थांसै रुमाव थांसै र' बेखौ खुलिनो दे आं दे मानो हेबना थानांगौ दे नोंसोरो हामा नङा इदि हेबनो छे र' मबाइलजों हमजायाखै जोंहा एक्ट्रेस फैदो तेजपुरनि तेजपुरनि एक्ट्रेस फैदो आंनो माला हरसै आं गाजर जादों la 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 गावस्राबाय सोरो माहाथ' गोलैनाय फैलाय गबार लानांगौ ओंखायनो मेथाइ जानोसै आयु आखाया नायजाखाया सयथि बुरैनि वाव मेथाइ जानोसै माबा मेथाइ लाबोखो दा बेलाय मा बिलाइ फिसासालाय गावसिनिया आयु साखनि इउ बोरैबासो आलायलाय सिंगाना ना मा होनो सिंग्रास
गोथाव जासोयो होननानै बुंदो नंगौखि नङाथाय जाना नायथारसां र' मोनसे गोथाव नंगौ बायदि नुदो ना गोथाव नङा बायदि नुदो सिंगा ना साम'सानो सिंग्रा गुदुं गैयामोन हा गुदुं सावनानैबो लाबानो जायो सुखियासो आंनि थाखाय फेभरेट नंखाया सिंग्राया गाजरखौबो सालाद खालामना लानोसै आरो मैगं आन्थाल' जागोन नालाय ओंखायनो मैगङा गोदौगासिनो दङ गाजरखौ आङो सालाद खालामना लानोसै नैबेजोंहाय खावलाबायनोसै माबाया टेबोला आंनिया होनदो आंहा मोनबाय नै जानोसै गोथावनो नुदो बयल खालामनाय जानायखौ देखायबाय थाला जानोसै आङो नै गोथावनो जानोसै रुनाय जाफेरखायाखैमोन ना अंगे होनदों अंगे संनानै गैया नै रायलायनायावनो संनानै गैया